लाजिथावा बोराबथावा एसे मिनिथावा माथावा माखासे भिडिअफोर ओंखारदों दै माखासे भिडिअफोर ओंखारदों बेनि सायावनो जोङो एसेल' भिडिअखौल' नायनानै लागोन दसेल' सम दिहुननानै नाय गोलावबो खालामा भिडिअखौ माने आसल खोथाया जाहैबाय गसाइगाव इउपिपिएल दोलोनि गेजेराव माखासे गावजों गाव ओरै जादों ओरैहाय दा बे मानो जादों आंनि आन्दाजाव साननैसो सिगां एसे मोनसे भाइरेल भिडिअ ओंखारदोंमोन ओरै ओंखाम दौलायनाय दा बे ओंखाम दौलायनायनि थाखायनो आं सान्दों बे घटनाया जादों बिथांमोननि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेराव एसे गावजों गाव एसे बोराबलायनाय बोरैबा जादों एसे भिडिअखौ नायबानो बुजिखागोन रायलाया दै बुरजा रायलाया आं भिडिअखौल' देखायनो नागिरदों मोननैबो माने सानै साथामसो पार्टिनि गेजेरावनो एसे गावजों गाव ओरै जालायनायखौल' देखायगोन दस्रा जेबो खोथा रायलाया आं भिडिअखौल' देखायना होगोन नायदिनि बिदिबा भिडिअखौ जे बिथाङा बा बाले नार्जारी बिथाङा जोंनि इउपिपिएल दोलोनि सासे सोद्रोमा नङा जे जोंसो इउपिपिएल दोलोनि एबा गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल इउथ विंसनि आं सासे जेनेरेल सेक्रेटारि आरो लोगोसे जोंहा प्रेसिडेन्ट बिथां आरो जेनेरेल सेक्रेटारि बिथाङाबो दङ जे बिथां बाले नार्जारिया जोंनि प्राइमारिनिबो दिनै सासे वार्कार नङा जोंनि गसाइगाव इउपिपिएल डिस्ट्रिक्ट इउथनिफ्राय दिनै बिथांमोन सोमखोर बिथांमोन एबा राजिब बिथांमोना आंखौहाय बिसोरो बुंदों सासे बालिया जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि सासे सोद्रोमा नङा एबा सासे बियो मेम्बार नङा आरो प्राइमारिनिबो बे सासे मेम्बार नङा होनदों दा आंखौ दिनै इउपिपिएलनि दोलोनि सासे सोद्रोमा नङा होननानै बिथांमोना माबोरै बुंनो हाखो एबा मा फोरमान दं बिथांमोनाव दिनै आं सासे इउपिपिएलनि एबा प्राइमारिनिबो मेम्बार नङा होननानै नैबे मोनसे सावगारिखौ नायदै मोजाङै नाय बे सावगारिखौ बेयो मा लिरनाय दं बे सावगारियाव बेखौ नायदो ओमफ्राय बिनि उनाव आरो मोनसे भिडिअ दंबावो बेखौबो नाय अब्लानो बुजिगोन बे दावरावआ मानि थाखाय जादों आं सान्दों फिसालानि दायाव बिफाया निस्सय माखासे जिनिसखौ सहायनांबाय भिडिअखौ नायनानै निस्सय हमनो हाबाय जानांगौ नोंथांमोना गासिबो रायजो राजाफ्रा हमनो हाबाय जानांगौ जे बे दावरावआ मानि थाखाय जादों भिडिअखौ गोलाव खालामना दै कमेन्ट खालाम अननानै दिनै भिडिअआ एसेनोसै थेंक इउ